मा होनो बिदिखौ लावनायखौ हाइच मा फाग्ला फाग्ला बुङोब्रा बावहाय मुनमुननि चेनेलबो दंफैयो आं बे मुनमुननि चेनेलखौ मोजाङै भिडिअ खालामनो खावलायदों इन्डास्ट्रि गायसनोब्ला बै गायसननायनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा हां लानो हायालासेनो लावजोबलाङो हराव मा होनो बिदिखौ लावनायखौ होननायसो जानोसै रायजोफोर भिडिअआ एसे सिरियासआनो जागोन आं फुल भिडिअखौबो हैगोन दा जोंनियावहाय हानि जेंना माबा आदानि आम्बानिनि कम्पानि गायसनफैनो नागिरनायनि दावराव दावसि दान्थे बिदान्थे जालायनायखौ जों नुबाय थाखाबाय दासिमबो सोरबा सोरबा बुंफैबावनायखौ नुदों एसे सिरि जानायावबो बिनि सायावनो मोजाङै खेंफोरथिबो होदों जोंहा डायनामिक लिडार बयजोंबो अनजाग्रा गिजाग्रा फेरेंगा बिथां सारा जे एनटिपिसिखौ लानानै जायनाखि बुंनाय आरो मेडियाखौबो डाइरेक्ट बुंबाय बुंलांनाय नैबे थांनाय भिडिअ थांखांनाय दा खोथाया जाहैबाय गोबां बर' रायजो राजाफ्राबो एनालाइज खालामनो रोंसै एनटिपिसि फैबाय धालिगावआव जोंहा जायनाखि थाव दिरुनग्रा दङ बे रिफाइनारि बेसेबां बर'फ्रा डेभेलप जादों नोंथांमोना एसे एनालाइज खालामदोंना आरो बेफोराव साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा सोर बांसिन मेनलि बर'फोर ना गुबुनफोर बेसेबांबा मुस्लिमफ्राथ' गोबां डेभेलप जाबाय टेंकार गारि नाय बिसिनाव बेसेबां दं बर'फोरनाव गैया थाव रोगाग्राया आरो नोंथांमोना मिथिखायो जे साननो हागौ धालिगाव सेर सेर गोबां डेभेलप जाबाय बर'फ्रा बिल्डिं गिदिर गिदिर दङ बे धालिगावनि बे रिफाइनारिनि थाखाय बा नैबे एनटिपिसिनि थाखाय बर'फ्रा डेभेलप जायाखै बे सिगांनिफ्रायनो मानिफ्राय जानाय नोंथांमोना मिथिखागौ बे जाहैबाय आइबिबिपि स्किम इरिगेसननि माखासे पिडाब्लिउडि आवहाय एसअपिडि फान्डफोरावहाय खामानि मावै मावै गोबां थाखा मोननानै गेदेर गेदेर बिल्डिं लुनायसो बे एनटिपिसि बा धालिगावआवहाय बे थावनि थाखाय बाव खामानि साख्रि मोननानै माहाजोन जायो बे नङा आरो गोबाङा बुंदों आदानिया फैयोब्लालायनो गोबां साख्रि मोनगोन लाइमोनफोरा आरो बे मा सोरखारि साख्रि ना प्राइभेट साख्रि बेखौबो मोनसे सानग्रो गोसो जायोब्ला नोंखौ दिनै साख्रियाव लादों गाबोनबो नोंखौ आउट फायार खालामनो हागौ अब्ला मा खालामगोन मा पस्टआव लागोन नोंखौ साख्रिया आरो लावोनो मायोनो होननायनि सायावबो आं ससे बुंसै डाइरेक्टलिथ' लावा थैया नाथाय लासै लासै लासैसो पलिउसनजों बेमारा जाबोनो हमो मानो होनब्ला बावहाय बेनिफ्राय गोबां जाय गेसफोरा जोंनि बडि बा देहा अंगनि थाखाय साबजाथाव नङा बैफोर ओंखारो गेसजों लोगोसे माखासे मानि केमिकेल्सफोर ओंखारो नैबेफोरो जोंखौ गोबां हार्म खालामो लासै लासै जायनि थाखाय दायो नाय आइखां बायखां जायो दा बयबो स्टेटास होलाबायो एसि लाबोनो हाबा हामसिगौ एसि होफैदोहाय सोरबा गरमा बिदि जाबाय मानो फारसेथिं दंफां लाइफांबो दानस्रांबाय बिनि गेस बिनि उखुन्दै बिनि बायदिसिना केमिकेल ओंखारनानै जमा जाहैनाय बेफोरजों फुरा दंस' जाजोब्बाय नाथाय बेफोरखौ लिडारफ्रा सानाखै गाव गावनि पकेटआ गरम जानांगौ पावाराव थानो हानांगौ बेल' आरो गावनि हायावनो जे गुबुनफ्राबो बेसेबां दायो हाबफैनानै डेभेलप जाबाय बेफोरखौ सानाखै दा जिखुनुआनो जाया बिथां डायनामिक लिडारा मा बुंदोंमोन बेखौ ससे खोनासंनि आरो आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोना एनालाइज खालामनानै कमेन्टखौ होनो हागोन बावहाय मुनमुननि चेनेलबो दंफैयो बिथाङा खिबु खिबु थानानै खेबखोमागासिनो दं आं दहायनिफ्राय नोजोर होगासिनो दं आं बे मुनमुननि चेनेलखौ मोजाङै भिडिअ खालामनो खावलायदों आरो बेखौ मुनमुननो देखायहैनांगौ जे मालती रानी नार्जारिया दाखालि जे बावहाय फैनानै इन्डास्ट्रि गायसनोब्ला बै गायसननायनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा हां लानो हायालासेनो लावजोबलाङो हराव मा होनो बिदिखौ लावनायखौ हराव हां सथेना थैनायखौ बेफोरबायदि जानानै थैजोबो होननानै बिथाङा लेक्सार होफैदों
आरो लेक्सार होनानै रायजो राजाफोरखौ थुलुंगानानै मानव गेदेरसि प्रमद बर' आरो गुबुन गुबुन मानसिनि सावगारिखौ मुसुखा बानायनानै बिथांमोना सावनो थिनदों। बिथांमोना पेट्रल लुना होदों। जाय मानसिखौ पेट्रल लुनानै बिथांमोना थैनो थाखाय थुलुंगादों। आं बै मालती रानी दावराव देख्रेब आदामोनखौसो बुंनो नागिरदों। मालती रानीया जोंनिनो बिटिसिआव दाजानाय एनटिपिसि मोनसे इन्डास्ट्रि, जाय इन्डास्ट्रि एखे इन्डास्ट्रिखौ जों बेवहाय गायसननो नागिरदों, नाथाय एनटिपिसि सालाकाथिनिख्रुइ देरसिन। बेनि साखाथियाव थानानै जोंना देरहासार भाई आदा देरहासार आरो मालती मोना हां गोलाव गोलाव बोनानै बिनि खैलाखौ फाननानै जाखोमागासिनो दं। आदा दावराव देख्रेबा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रां भान्दारिमोन, डिभाइड आसाम 50-50नि सोमावसारनायखौ बर'फोरनि गेजेराव बिथांमोनानो फोसावदोंमोन। आरो बै समाव पर्बत जरानि साल दंफां, जोंनि कसुगाव ओनसोलनि साल दंफांखौ दावराव देख्रेबनि बिथोन बायदिनो थोननानै धंस खालामनानै बे थाखाजोंनो एबसुनि नामाव होनो होननानै बिथाङा बिल्डिं लुदोंमोन। आरो बिथाङा फैनानै दिनै पर्बत जरायाव दंफांनि हाग्रानि रैखाथिनि बाथ्रा बुंफैनाया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा।